खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 17 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साना गाहाम नङा, उदैनि जेंना नुजाथिनो हागौ, बायजोनि जाग्रा आदार जायैया गाहाम। वृष राशि नाजानाय थायोब्ला जाफुंसारनायखौ मोननो हागोन, साख्रियाव बिबान बारायगोन, समाजाव मान बांगोन। मिथुन राशि साना खाबु गोनां, आनजादनि मोजां फिथाइ मोननो हागोन, दुखुथिया सुबुंनो दान होनो हायोब्ला गाहाम। कर्कट राशि साना गुलाय गुजायै बारलांगोन, बिसि फिसायनि गेजेराव बुजिलायनाया खम जागोन, रागाखौ दबथायनानै सोलिनांगोन। सिंह राशि नखराव गुलाय गुजाय थासारि सोमजिनो हागौ, गोनांथिफोरखौ मोनफुंनो गोब्राब नाजानांगोन, देहाया मेंग्लिगोन। कन्या राशि गेदेर सुबुंनि बोसोनजों सोलियोब्ला जौगासारनो हागोन, सोलोंथाइ लानो मोजां खाबु मोनगोन, नाजाथाबनाय थानांगोन। तुला राशि गोसोखौ गोरा खालामना जेंनाजों जुजिनो गोनां जागोन, मेगन गोसानि खैसारनिफ्राय बारग'नो हागोन। वृश्चिक राशि देहाया हरखाब गेरेबगोन, मोजां फाहामथाय लानांगौनि गोनांथि, इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन। धनु राशि गोबां गुलाय गुजाय सानस्रिया गोसो मेलेमखौ जेरा होगोन, जेंनानि सायाव गेदेर गोलावफोरजों सावरायलायोब्ला गाहाम जागोन। मकर राशि खैफोदनि समाव गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन, मोजां आखुनि थाखाय गुबुननि मदद होनाय मोननो हागोन। कुम्भ राशि गावनि खुगानि दायावनो जेंनायाव गोग्लैनो हागौ, धोन खहा जानो हागौ, गोसोखौ हमथानानै बाथ्राफोरखौ बुङोब्ला गाहाम। मीन राशि साना गाहाम, नाजाथाबनायनि गेजेरजों मोजां खाबुफोरा आखायाव फैनो हागौ, गावनि मावनाय हाबायाव गोसो होथाबनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।